गिबि गिबियावनो आङो गासिबो खौरांगिरि बिथांमोनखौ गोसो सिंजों बरायनाय जाबाय आरो लोगोसे खुलुमनायबो जाबाय। दिनै आं नोंथांमोनखौ माखासे स्पेसियेल खोथा बुंनो होननानै स्पेसियेल बाथ्राया जाहैबाय बे बिएसिनि आन्दलननि समाव जों 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि मोनदोंमोन आरो 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिया 7 तारिख एप्रिलाव देबरगाव बालागावआव फैदों आरो जों बेयाव मोनसे एक्जिबिसन खालामदों। दा बिनि माने दिनखौ असिला लानानै एसे थुलमुल बड'फानि जायनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट बेखौ एसे लिंक लाफानानै बुंफोरोब्ला मोजां जागोन होननानै आंनि लोगोफ्रा बुंबाय थादों। ओंखायनो आंबो सानदों बेखौ एसे बयबो मिथिथों, मिथिनाया मोजां। मोनसे बे हिस्ट्रिबो जाबाय। बे हिस्ट्रिखौ जों ओरैनो रावबो मिथियाबालानो थानो नाङा, माबोरै जालांखो। ओंखायनो आङो बेनि सिनपसिस मोनसे थुलमुल बुंनो थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ बेखौ लिंहरदों। आरो आङो दिनै आंनि बुंनायनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ बयखौबो आंनि गोरबोजों खुलुमनाय सिबिनाय बावहरदों। दा 7 तारिख एप्रिल, बे 7 एप्रिलाव 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि बे क'क्राझाराव फैदों, देबरगाव बालागावआव। आरो बे बालागावआव जों मोनसे नेसनेल माने बड' नेसनेल एक्जिबिसन मोनसे जों खालामनाय जादों। बे एक्जिबिसनाव बिराद मोनसे बर'फोरनि संसार जानाय, रायजो जानाय, बिनि कास्टम्स, ट्रेडिसन्स, कालसारफ्रा बोरै बोरै बेखौबो दिन्थिफुंनाय जादों। बिराद गिदिर मोनसे एक्जिबिसन। आरो लोगोसे बर'नि टाइपिकेल भिलेज, बर'फ्रा माबोरै थांनानै थायो, गामिफ्राव बोरै न' लुनानै थायो, बेफोरखौ बेयावनो एक्जिबिट खालामनाय जादों। दा बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटियाव बेयाव दंमोन जोंहा डक्टर भुपेन्द्र सिंह बिथां फैदों। ओमफ्राय लोगोसे डक्टर के.एस. सिंह आइ.ए.एस. बिथांखौ दं बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटियाव। आरो लोगोसे पद्मश्री ए.एम. गखले आइ.ए.एस. बेबो दंमोन बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटियाव। दा बिथांमोनहा फैनानै बे जायगायाव जोंनि कास्टम, ट्रेडिसन, जोंनि राव, हारिमु, कालसार, बर'फ्रा बोरै संसार जायो बेखौ नायफैदों। बिराद गिदिर मोनसे एक्जिबिसन जोङो बे 7 तारिख एप्रिलाव देबरगाव बालागावआव खालामदों। आरो बेयावनो बुंनो थांब्ला बर'फोरनि गुदिसिन जायनाखि बे जोङो मेल मिटिं समाव जे दा जोङो गेस्ट हाउस मोनसे लुयो, टेम्परारि गेस्ट हाउस बानायो। बे टेम्परारि गेस्ट हाउस बानायनाया प्रथम बेयावनो बर'फोरनि गेजेराव बानायजेनदों। बेखौ आं दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायनो लुबैदों। आरो बेखौ बानायनायनि आर्किटेक्टआ जोंहा गारलाबाथा बसुमतारीमोन। गारलाबाथा बसुमतारीया एबसुनि माने प्रेसिडेन्ट उननि समाव जादों बिथाङा 93नि बिएसि एकर्डनि उनाव। दा बिथाङा खोब एक्सपार्टमोन, गावनो माने गेट बानायनो गोरों, एबसुनि गेटफोरखौ बिदिनो बानायो, वाल लिरनाय, वाल पस्टारिंफोर गासैबो बिथाङा खालामनो गोरों। दा बिथाङानो बे माबाखौ माने जायनाखि 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि फैब्ला गेस्ट हाउस बानायो, बिराद मोजां गेस्ट हाउस, बेखौ बिथां खालामनाय जादों। आरो 3 मेम्बार जेब्ला एक्सपार्ट कमिटि फैयो बेयाव बर'आ बोरै एन्जर हमो, नेवलाय बोरै हमो, बोरै ना सायो, बेफोर गासिबो माबाखौ बेयाव दिन्थिनाय जादों। जौखौ बोरै बानाय जायो आरो बिसिबां जौआ, माबे समनि जौआ, बिसि गोबाव समनि जौआ, जौ बिदैफ्रा गोथाव जायो, बेखौ बेयावनो देखायनानै लोंहोनाय जादों। खोब माने मोजां जादों बियो, जोबोद मोजां मोनदों बयबो। आरो बेयाव जोङो मोनसे माबाबो खालामनाय जादोंमोन, जे बर'आ बोरै हाबा लायो, बर'फ्रा माने गावनि गोदो गोदायनिफ्राय माबे सिस्टेमजों हाबा लायो, बे हाबा लानायनि मोनसे एक्जिबिसन जों बेयाव खालामनो नागिरदोंमोन। गोदो जोङो माने हाथासुनिजों लायोमोन, बे हाथासुनि एक्जिबिसन बेयाव खालामनो नागिरनाय जादोंमोन। आरो बे हाबाखौबो जोङो एक्सुवेलि रियेल हाबाखौनो जों खालामनो नागिरदोंमोन आरोखि। जों सासे मानसिखौ थिग खालामबायमोन, बेस्रा बेबो हाबा लानायनि थारिख दंखायो हिसाबै बे थारिखखौ जों बेयावनो कइनसाइड खालामनानै बेयावनो खालामफैनायनि प्रग्राम लाबाय जाबाय। बे रामफलबिलनि बारेन बसुमतारी होननाय, ओमफ्राय सासे आइजोमोन, आं आइजोनि नामखौ बुंलिया। दा बारेन बसुमतारीखौ थिग खालामबाय, खिन्थु दुरभाग्य खाफाला गाबोन हाबा जागोन, माने थारमाने 17 तारिखआव जोङो, सरि 7 तारिखआव जोङो माबा खालामगोन, हाबा खालामगोन 7 एप्रिलाव। दा बिनिनो मोनायाव बिथाङा थैना थादों आरोखि। दा जों जे एक्जिबिसनाव बिदि माने बर'फ्रा बोरै हाबा लायोखौ देखायनो नागिरदोंमोन, बे जाफुङाखिसैमोन, बेबायदि दुरभाग्य। बे एक्सपार्ट कमिटिया बेखौ नायनानै थांदों।
जोंनिफ्राय खोब मोजां मोनसे इमप्रेसन बिथां लाना थांदों। ओमफ्राय लोगोसे एक्सपार्ट कमिटिया जे सानजा फारसेबो बिनि उनाव थांदों, गहपुरसिम थांदों। बर'फ्रा बोरै थायो बोरै मायो, दा बिनिफ्राय नैबे माने एक्सपार्ट कमिटि रिपर्ट, नैबे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिनि बे रिपर्ट, बे गिदिर भलुमनास गिदिर रिपर्ट 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिया होदों। दा बेयाव जों बर'फ्रा बोरै बोरै रायजो जाबोआमोन, माने बबे समनिफ्राय थाबोआ, बेयाव हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ बेयाव होनाय जादों। आरो जोंबो मिथिखागौ जे उइदाउट हिस्ट्रि खुनु जाथिया जेबो मोननो हाया। हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआव स्ट्रं, आरो नों जुदि माबा नांगौब्ला, माबा मोनसे मोननांगौब्ला, नोङो जाथिनि माबा मोनसे नोङो मोननांगौब्ला जातिनि परिचयआ स्ट्रं जानांगोन। बे जाय जातिया परिचय गैया, जाय जातिया हिस्ट्रि गैया, बेहा जेबो गैया। जाय जातिया परिचय दं, हिस्ट्रि दं, बिसोरसो माने गभर्नमेन्टनिफ्राय, सरकारनिफ्राय मोननायनि अधिकार दं। दा जों सेपारेट स्टेट जायनाखि बिदोंमोन आलादा रायजो, बेबो जोंनि हिस्ट्रिकेल जेनाखि बेसिस, हिस्ट्रिकेल प्रायरिटिभ, जेनाखि हिस्ट्रिकेल प्रेरगेटिभ, दा जों बेखौ लानानै जों बे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बिनाय जादोंमोन। दा बेखायनो नैबे जायनाखि बिथांमोनहा जोंनि बड'लेण्ड रायजो बिनायनि जायनाखि बे हिस्ट्रिकेल माने बेकग्राउन्डफोर, बेखौ लिरना गालांदों। बिथांमोना गाज्रि लिराखै, बिराद मोजां लिरदों बर' हिस्ट्रिखौ। नरखासुर मोनखौ बर' राजा होनना बुंदों, महिरंग दानबखौ बर' राजा होनना बुंदों, भद्रकसमोनखौ बर' राजा होनना बुंदों बिथाङा। भास्कर बर्मनमोन बर' राजा, ओमफ्राय शालस्तम्भ म्लेच्छ डाइनास्टि, बेखौ मेसफोरनि राजामोन होननानै लिरदों। इभेन कचबिहारनि जायखिया राजा, बेखौ माने मेस राजा होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों। बे गभर्नमेन्ट मोनसे दलिल, बे सरकारनि दलिल। बे सरकारनि दलिलाव बर' राजाफ्रा फुरा इस्टाब्लिस जालांदों। दा बेसेबां बेसेबां एरियाखौ रायजो खुंदोंमोन बर'फ्रा, बेयाव केस लिरजोबदों। दा खिन्थु नैबे जनसंख्यानि खेथ्रआव बिथांमोना जनसंख्याखौबो लिरदों, आरो जनसंख्या खम जालांनाय आरनाय बेखौबो लिरदों। ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा बेखौबो लिरलांदों। बे रिपर्टआ मथा मथि खोब एक्सक्लुसिभलि मोजाङैनो माबा खालामनाय जादों बे रिपर्टखौ। दा थेवबो जोंनो बे रिपर्टआव बड'लेण्ड रायजो होनायनि रिकमेन्डेसनखौ खालामनाय जायाखै। बे हिसाबै बै समाव जोंनो बयबो बड'लेण्ड रायजो नांगौ, बड'लेण्ड रायजो नङाब्ला जोंखौनो गोजोना, बेबायदि बाथ्राजों नैबे एक्सपार्ट कमिटि रिपर्टखौ जोङो रिजेक्ट खालामनाय जादों। बे एक्सपार्ट कमिटि दानाय जादोंमोन 21 आरो माबा थारिखआव दानाय जादों। बेखौ 8 थारिखआव जेब्ला ट्राइफेड टक जादोंमोन, 8 राउन्ड ट्राइफेड टक, 8 राउन्ड ट्राइफेड टकआ जादोंमोन बियो आसाम भबनाव। दा बेयाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 8 राउन्ड ट्राइफेड टकखौ बाहागो लादों। दा बे 8 राउन्ड ट्राइफेड टकआवनो बिथाङा बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि दानायनि जायनाखि प्रप'जाल, बेखौ बिथाङानो बुंनानै गालांखादों। बे माने 8 राउन्ड ट्राइफेड टकआवनो बिथाङा बिथांनि जायनाखि एडभाइस बादियै बे एक्सपार्ट कमिटिखौ दानाय जादों। खिन्थु बे एक्सपार्ट कमिटिया जोंनो मोजां माने माबा होयिलाय जों बेखौ रिजेक्ट खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादा सानसुमा खुंगुर बसुमतारिनि दैदेननायाव बे रिजेक्ट खालामनाय हिसाबै जोङो उनाव आरोबाव जों गोदानै आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय जों संग्राम खालामनाय जादों। दा बिनि सिगां आं मोनसे माने एबसुनि आन्दलननि स्टार्टिंखौ आं बुंनो सानदों। फार्स्टआवनो माब्ला जाजेना बे बाथ्राखौ, दा माने बड'फानि आन्दलनाव गोबां माने पेएसनि मुभमेन्ट जालांदों। रेल प्रग्राम, हाइवे प्रग्राम, ओमफ्राय 12 आवार, 36 आवार, 60 आवार, 100 आवार बिदि बन्द' जालांदों। दा बे बन्द' जानायनि उनाव जोंनो गिबि भारत सरकारा जोंनो फार्स्ट राउन्ड अफ ट्राइफेड टकखौ जोंनो अफार खालामदों। बे फार्स्ट राउन्ड अफ ट्राइफेड टकआ जादों जोंनिया 1989नि 28 आगष्ट। 1989नि 28 आगष्टआव गिबि खेबनि ट्राइफेड टकआ आसामाव बन्द' जादों। बे जादों फार्स्ट टक 1989 28 आगष्ट। दा बेयाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ गाव दंमोन। दा बिथाङा बे समाव केन्सार बेमार जाबायमोन। बेमार जादोंब्लाबो बिथाङा फैनानै टकआव बाहागो लादों, आरो बिथाङा बे समाव माबायाव थादों, बै
सर्टास हटेल होननाय मोनसे दंमोन हटेल सर्टास हटेल ग्रीन पार्कनि सर्टास हटेल बे एम्सनि खाथि जायो बेयाव बिथाङा थादों आरो बिथाङा बेमारिखाय बेखौ माने मोनसे हस्पिटालनि खाथियाव दोननो होननानै बेखौ दोननाय जादों आरो बिनि दायित्वखौ लादों बै समाव बे दायित्वखौ लानाय जाहैबाय जे हम एफेयार्सनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माने साबसिडियारि इन्टेलिजेन्स ब्रान्च बिदि बुर'नि जइन्ट डाइरेक्टर आशुतोष कुमार सुमन्त बे आशुतोष कुमार सुमन्तआ माने मिनिस्टार अफ हम एफेयार्सनि बियो साबसिडियारि इन्टेलिजेन्स बुर'मोन बियो दा बेनो भारत गभर्नमेन्टनि दायित्व होनायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बे सर्टास हटेलाव दोनफैदों ग्रीन पार्कनि सर्टास हटेल बे माबा खाथि एम्स खाथि हठात माबा मोनसे इमारजेन्सि जाब्रबब्ला जाहाथे इमिडियेटलि ट्रिटमेन्ट मोनो बेनि थाखाय दोननाय जादों आरो बेखौ बे समाव दोननायनि थाखायनो बे जायनाखि सुमन्त आशुतोष सुमन्त बे दायित्व लानानै दोनफैनायनि थाखायनो बै समनि एजिपिआ जोंनि आन्दलनखौ बड'फा दैदेननाय आन्दलनखौ र'आ हेल्प खालामगासिनो दं होननानै बदनाम होदों मेइन खार'ना बेनो माबादों होननाया दा बेयाव थानानैनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ फार्स्ट ट्राइबेल बिथाङा बाहागो लानाय जादों दा बिनि उनाव सेकेन्ड थार्ड फर्थ बिथाङा बाहागो लादों थार्डसिम बाहागो लादों बिथाङा सेकेन्ड थार्ड बिथाङा बाहागो लादों दा खिन्थु फर्थआव जेब्लानाखि माबा जायो टक्स जायो फर डाउन टक्स बे जेब्ला फर डाउन टक्स जायो बे समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ केम' इन्जेक्सन लानांगौ जानायखाय बिथाङा फैनो हायाखै दा बे फर डाउन टकखौ मानब गेदेर झारुग्राम ब्रह्म एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो बेखौ दैदेननाय जादों दा बिदि हिसाबै उनाव नेक्स्ट टाइमाव बड'फा जायगायाव बाहागो लादों गासै 8 राउन्ड टकसिम बड'फाया बाहागो लादों दा बिनि उनाव एक्सपार्ट कमिटि फैनाय जाबाय बै 7 एप्रिल खालि आं दहाय बुंनाय बायदि दा एक्सपार्ट कमिटिखौ रिजेक्ट खालामबाय दा रिजेक्ट खालामनायनि उनाव जोङो उनाव बे समाव सरकाराबो बायलाय सोलायलाय जाबाय थायो दा जोंनाव रामबिलास पासवान खेबसे गेजेराव फैदों बे माबायावनो देबरगावआवनो बिथाङा गिदिर मोनसे रिसेपसन बिथाङा मोनदों बर'फ्रा रामबिलास पासवानखौ एयारफिल्डआव बर'फ्रा बाहागो माने बेखौ बरायदों रोखोमैनो दा बिथाङा खिन्थु बिथाङाबो बे फैनायनि उनावनो रिटार्न जाफिनब्लानो बिथांनि जायनाखि डिभिजन गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ बायनानै थाङो आरो बिनि उनाव जा उफाय गैयि जानानै जोङो उनाव शरद पावारखौ जों लोगो हमो जेब्ला नरसिंह रावनि सरकार फैयो प्राइम मिनिस्टार नरसिंह राव दा जोङो शरद पावारखौ लोगो हमनानै शरद पावारजों जोङो जोंनि समस्यानि सायाव गोथौवै सावराय जायो दा शरद पावारा जोंनो गोबाव सम सावरायदों जोंजों दा सावरायनानै बिथांनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेनेबा बे समाव जोंहा आदा खुंख्रा कनकेसन नार्जारि बिथांमोन दंमोन बे कनकेसन नार्जारि बिथाङाबो शरद पावारजों रायलायनायाव दंमोन दा रायलायनायाव बिथाङा जोंनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ बुंनानै रोखा रोखानो बर'फोरनि हिस्ट्रिया मामोन बे खोथाखौ आरो लोगोसे शरद पावाराबो जोबोद माने बर'नि हिस्ट्रिखौ खोनासंनो मोजां मोननानै खोनासंदों आरो बे समाव आदा कनकेसन नार्जारिया बुंबाय थादों जे रुक्मिनिया बर' हिन्जावमोन बर' हिन्जावखौ माने श्री कृष्णआ हाबा खालामदों श्री कृष्णआ जोंनि बिजामादै बर'फोरनि बे बाथ्राखौ आदा कनकेसन नार्जारिया मोजाङैनो बुंनो हानाय जादों दा बे हिसाबै खोब मोजां इमप्रेस जादों शरद पावारा दा शरद पावारा मोजां मोननानै उनाव बेबो हिस्ट्रिनि खोथा खोनासंबाय थायो उनाव बियो जोंनो खोथा होदों जे नोंथांमोननो जोङो माने सेपारेट स्टेटथ' होनो हानाय नङा खिन्थु अट'नमास स्टेटसिमखौ आं माने एग्रि खालामनो हायो बेखौ होननानै बिथाङा जोंखौ शरद पावारा नरसिंह रावनि खाथियाव लांबाय प्राइम मिनिस्टारनि खाथियाव आरो नरसिंह रावनि उनाव आरोबाव हितेश शइकिया आसामनि चिफ मिनिस्टार बेखौ लिंहरना रायलायनाय जाबाय दा बे रायलायनाय समाव जोंनो अट'नमास स्टेटसिमनि बाथ्राया जोङो गोरोबलायनाय जाबायमोन अट'नमास स्टेट बेसिम जोङो माने आनिमास मोनसे मावफैबायमोन खिन्थु जेब्ला शरद पावारा माने माबा जालाङो आरोबाव डिफेन्स मिनिस्टारनिफ्राय बम्बाइआव माने चिफ मिनिस्टार जायो बे समाव जोंहा गेप जादों आरोबाव दा बे गेप जानायनि थाखाय जों आरोबाव गोदानै जोङो माने नागिरलाबायनांदों अनेक जों लिंक नागिरनांदों प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो ओमफ्राय मोनथारैनि आरोबाव माने माबाखौ जों लोगो हमनाय जाबाय राजिब पाइलटखौ दा राजिब पाइलटआ मोदोम गुदुं मानसि बिथाङा दायित्व लादों बिथाङा दायित्व लानानै बिथाङा शइकियाजोंबो रायलायहरदों
गोबाव जाबाय समयसा समाधान जायाखिसै दा हिदर जयगियाजों रायज्लायनानै बिथाङा जोंनो माने मोनसे इमिडियेटलि मोनसे एकर्ड जेनेबा 6 शिड्युलनि प्रभिजनाव नङाबाबो स्टेट उइदिन माने आसामनि गेजेरावनो मोनसे माने मर अट'नमि होनानै बर'फोरनि समयसाखौ समाधान खालामनांगौ होननानै राजिब पाइलटआ खोथा होदों आरो बे खोथा होनानै जोङो बिथांजों रायज्लायनानै बिथां रायज्लायनाय बादिनो जोङो लास्टलि जोङो 20 तारिख जानाखि फेब्रुवारि 20 तारिख फेब्रुवारियाव BSc एकर्डखौ जों खालामनो हानाय जादों दा बिनि सिगनेटारिजआ सानसुमा कुमार बसुमतारी सुभाष बसुमतारी रबिराम ब्रह्म दा बिथांमोनानो बे BSc एकर्ड खालामनाय जादों आरो बे BSc एकर्डखौ खालामदों आसामनि माने बे एयारपर्टआव खालामनाय जादों दाथ' माबा जाबाय बेनि नामा गपिनाथ बरदलै एयारपर्ट जाबाय खिन्थु आगोलाव माबासोमोन बेनि नामा गपिनाथ बरदलै नङामोन दा बेनि एयारपर्टनि खाथियावनो BSF केम्प दंमोन दा बे BSF केम्पनि गेस्ट हाउसआवनो हितेश जयगियाखौ लिंहरनानै राजिब पाइलटआ जयैनो बेयावनो बे BSc एकर्डखौ खालामनाय जादों दा बेनो थुलमुल आङो BSc एकर्डसिम बोरै जाबोखो बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय दा बिनि गोबां बाथ्रा दंमोन बे अट'नमास स्टेट जे आं दहाय मख'दों जे शरद पावारआ अट'नमास स्टेट होनो होननाय बे अट'नमास स्टेटआ मानो जादिया बेफोर गोबां खारन दङ आरो सिमायाबो जोंना शरद पावारआ जोंनो खोन्थादोंमोन जे सिमाया संकसनिफ्राय ओरै सानजा सिमलुगुरिसिमनि बाथ्रा बुंदोंमोन शरद पावारनि समावनो बे जिनिसा फैदों दा बे जिनिसा मानो फैदिया मानो जायाखै बिदि गोबां माने जारिमिन दं आंनाव गासिबो बे जारिमिननि रेकर्डआव दंजोबो आं बेखौ लेखा हिसाबै दिहुननानै फोसावनो नागिरगासिनो दङ आं बुंबावगोन जे माने अट'नमास स्टेटआ मानो जायाखै आरो जोंनि सिमाया माने मानो 5 नयसिमल' थाखो मानो हजों माने सनितपुर जिल्ला थायाखै बे बाथ्राखौ आं बे मोजाङैनो उनाव समाव बुंबावगोन आरो आं बेखौ लिरनायनि आखारैबो आं फोसावनो सानदों अलरेडि आं मोनसे हिस्ट्रि जारिमिन टटेल बे बर'नि मुभमेन्टखौ आं माने बानायखाजोब्बाय आं बेखौ प्रेसाव होनांगौ दं डिटेल्सखौनो आं गासिबो हाजोबगोन एलु एला गासिबो ओंखारजोबगोन बे BSc एकर्ड जाबाय 93आव बे BSc एकर्ड जानायनि उनाव थेमसिं सानसुमा बोरै गावस्रालायखो गारलाबाथा सोमला उरखावग्रामोन बोरै गावस्रालाय जाखो गावलाबाथाखौ बोरै गावथारलाय जाखो सोमला बसुमतारी बोरै गावथारलाय जाखो जोरगेर साखाला बोरै दावराव दावसि जाफैखो 93नि उनाव बे गासिबो जारिमिना आंनाव दंजोबो रेकर्डआ गासिबो आं बेखौ गासिबो बानायजोबगोन ओंखायनो आं दिनै बे बाथ्राखौ जास्ट दिनैनि जायनाखि 7 तारिख एप्रिलाव जे जोंनाव एक्सपार्ट कमिटि फैबाय बे एक्सपार्ट कमिटिनि मोनसे माने गोसोआव माबा लाबोनानै बेखौ जोङो रायजोआव मिथिनांगौ बे बाथ्राखौ बुंनायखाय आं दिनै बे एक्सपार्ट कमिटिनि बाथ्राखौ लानानै आं दिनै नोंथांमोन लिंहरनानै बुंनाय जाबाय गोजोन्थों।